बेबायदिनो जोंहा कन्ट्रेक्टर बिथाङा जेरैहाय जोंखौ लिंहरनानै साबोर होदों मालाबा बेबायदिनो आंखौ हिनजाव गदायलायनायावबो साबोर होदों सिबाया नोंना हेमा औ नोंगौ आं माबा ओंखाम जाहोदां प्रेगनेन्ट जानाय बादि उदै लग' मोनगासिनो खोनाबाय ओमफ्राय हासुबो ओंखारगासिनो दं रबि बाहाया आं थाबाय खुमब्रा ओंख्रि दा जाहो होननानै खुमब्रा ओंख्रि जाहोहरबायना अमाजों जाला ओमफ्राय जिनिसा ओरैसो आरोखि बड'लेण्ड गारियाव बेलेगैसो सोरबा जाबोदोंलै उफाय गैया माने एसे बारा जाफैनायसै होननानै जानायानो क'क्राझारनि मानसिना बिराद लब दङ ओमफ्राय सेंग्राफोर अननायखाय आखाइखौ ओरै सिगाङाव दालालै हो मानो होनब्ला बिराद सिख्लाफोर दं माबा माबि दंना दिनै सानसेखौ अननानै आखाइखौ ओरै गनजों लाबोदो माबा बे जिउआव उसुबिदा जायो दे आखाइखौ ओरै सेंग्राफ्रा ओरै गनजोंना ओरैहाय सिगांजों ओरै दालालाबाय दिनै सानसेखौ ओंखामफोरखौ अननानै दे औ आरो सेंग्राफोरखौ आं मोनसे खालामनो नागिरदों लोंनानै जानानै जानला मोनला दा सारलाबाय गारिफोरखौ बाइकफोरखौ नङाबा देनां आथमानि रायजोआवथ' आं राजाना नोंथांमोनहा लाजानाय नङा आरोखि मोनथिबाय औ बाइकखौ सालायनाङा दे गाज्रि नङाबा सेसा नांगौसो दा मोजाङै बोथोरबो ना दालायखौ बारा होलां नामा गान खोनासंनो लुगैयो ना लुगैया रायजोफोर औ थारमाने प्रगिस जाबाय नङा होनबा औ नै बाजै समबारि नाथुर फायखारि माग मासि दमासियाव फिथा समबारि नाथुर फायखारि रायजोफोर दा जोंनाव रबि फंबाया आंजों लोगोसे खर' थांगोन आंनो टिकेट दाना हरनो नागिरदों दा बेनिखायनो आदाखौ मोजां मोननानै माबा बादाम जालाङो बादामनिथ' दाम नङा बारा एसे बुरजा कफि लोंनानैथ' लोंनानै नोगोराव गुरै फरायहैनाय जाबाय हमलायनाय